हेलो लोगोफोर गुड इवनिं डियर ऑल माय फ्रेंड्स नोंथांमोन आं दिनै मोनसे मैगं जानाय लोंनायनि मोनसे वीडियो बानायदों नोंथांमोना नायलांदो माबायदि ये घर हमारा ससुर जी का घर है मैं यहाँ रहने के लिए आया है फिर फ्रेंड्स ऑल देखिए क्या मैं दिखाना चाहता हूँ गुमै नों दा बे सायबाय थानायखौ मा मैगं होनोथाय एसे खोन्थाना होनो बेखौ सिब्रु होनो सिब्रु मैगङा बेदर ना दाउ गासैजोंबो जाजाजोबो जोबोर गोथाव जायो नोंथांमोना मोनजाफेराखैबा नायना लादो नैबे बिफांखौनो सिब्रु बिफां होनो बिखौ नोंथांमोना दैयावसो मोनो नों दंफांफोर जाफेराखैबा नागिरनानै जानाय नायदो माबायदि मोनजायो माबोरैथाय दंफां नै एसे मोजाङै नायना लाखा जानोबा नैबे सिब्रु बेदर नोंथांमोना बे मैगंखौ नागिरनोबोला बिलो माने दै जमा जानायाव बे बिफाङा थायो नों आरोना आंनो खोन्थानाय मथै नोंथांमोना नायनानै लादो नै बे बिफांखौ नुयोब्ला माब्लाबाफोर लामा सामाफोराव नुयोब्ला नै बेफोरबायदि नायना लादो सु दङ नै बेफोरबायदि बे सुखौ नायनानै नोंथांमोना सिनायनानै लाना फै गोरलैखौ आरोना गोराखौ नङा देहानि थाखायबो जोबोद मोजां होननानै बुंदों नायना लादो नै बेफोरबायदि हानानै नोंथांमोना एवनानै जादो माबायदि जिरनांगौ जिरनायखौबो नायनानै लाखादो नै बेफोरबायदि जिरदो जिरनानै आरामनो स्र' खालामनानै हाखावनानै बेफोरबायदि हाखावदो आराम हादो नैयाव थबस्र' हास'नानै आरामनो एवदो आरोना लोगोफोर नैबे गुमैया आखायाव लानाया बिखौ बिबार होनो नैफोरबायदि जिरदो जिरनानै नैफोरबायदि बोस्रोदनानै आरामनो हास'नानै होदो आरोना लोगोफोर बेफोरबायदि नै होदोना जोंना कारिकरा नैबेनो संगोन गुमैयानो माबायदि संना जाहैयो दिनै गुमैया जन सेना बायदि गावआथ' बे मैगंखौ जानानैनो जोबोद देहायाव माने थै आरो बोलो मोजां मोनो होननानै बुंदों स' आंबो दिनैनिफ्राय जानाय नायनोसै माबायदि जायो आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि आं उनाव खोन्थाहरफिनसै गोथाव ना थावा नोंथांमोना नायलांदो आरोना आरो मोनसे मैगं खोन्थानो नागिरबावदों नोंथांमोना नैबेखौ मिन्थिना लादो मा मैगं होनो बिथांमोननिफ्रायनो आं सोंनानै नायनोसै बेखौ मैसुं होनो नैबे मैगंखौ मैसुं होनो नोंथांमोना नायनानै लादो मैसुं मैगं सोरबाफोर मोनजायाखैबा ना नैबेखौ नायनानै नोंथांमोना माब्लाबाफोर लाबोनानै एवना जा जोबोद मोजां फाथो बायदि मोनजायो आरोना एसे खाथोनो जायफ्रा जाफेराखै नोंथांमोनाबो लाबोनानै जाना नाय देहानि थाखाय जोबोद मोजां नै बेफोरबायदि नैबे मैगङा नै बिलाइखौ नायना लादो नै बेफोरबायदि जायफ्रा सिनाया नोंथांमोना आरामनो खानानै एवनानै जानो हागोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनिल'मोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना आं बिदिनो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना गोदान आपल'ड खालामनो हागोन गोजोन्थों थेंक इउ